आंनि मुङा प्रिया मुसाहारि आं बे 2024 आव मेट्रिक आनजादाव 87.83% लानानै आनजादाव पास जादों। खै घन्टासो फरायामोन? 8 hours 7 hours स्पेशेलि बिदि फरायोमोन। टिउसनफोर लादोंमोन नामा? टिउसनफोर आं हस्टेल थायोमोन ओमफ्राय जोंना सार फैयोमोन ओमफ्राय बेहायनो मेथ्सखौ टिउसन लायोमोन। दा बेबायदि पार्सेन्ट लानानै माबायदि मोनदों गोसोखौ जोबोर गोग्गानाय मोन्दों बिदि पार्सेन्ट मोननानै आरो आनएक्सपेक्टेडमोन ना ओमफ्राय थेवबाबो नाजानायनि गेजेरजों आं बिदि उथ्रिसारनो हादों जोबोर गोग्गानाय मोन्दों गोसोखौ। बेबायदि पार्सेन्ट लानायाव नोंथांनि न'खरा माबायदि फरायहोनायखौ थुलुंगा होआमोन? जोबोर थुलुंगा होदों पेरेन्टसफोरा मोजाङै सामलायबोदों गोदोनिफ्रायनो मोजाङै उन्दैनिफ्रायनो थुलुंगा होनानै आङो मोजां पार्सेन्ट लानानै आनजादाव उथ्रिसारदों। माबायदि साबायखर बावो नोंथांनि बे स्कुलनि फोरोंगिरिफोर? स्पेशेलि टिचार्सफोरा गाइड खालामदों जोंखौ मोजाङै ओमफ्राय बेनि गेजेराव माखासे गिदिर सुबुंफोर दङ जोंनि बिगार्स बिसोरबो मोजाङैनो गाइड खालामदों फोरोंबोदों रोङैखौ मोजाङै फोरोंदों। दा मा स्ट्रिमाव लानानै मा फरायनो सानदों? साइन्स स्ट्रिम। उनाव मा जानायनि सिमां नुदों? आङो इन्जिनियारिं। गामिया मामोन? गामिया 2 नं दरगाव। आंनि मुङा सुलुं बसुमतारी। नोंथाङा नैबे मेट्रिक आनजादाव माबायदि पार्सेन्टेज लानानै पास जानो हादों? आङो बे देग्लायनि 2023-24 बे मायथाइनि SSLC एग्जामाव 85.83 बे पार्सेन्टखौ लानानै उथ्रिनो हादों। मा मोनबेसे साबजेक्ट लेटार मोनदों? आङो साइन्स, बर', इंलिश, मेथ्स आरो जिअ'ग्राफि आयदायाव लेटार लानानै उथ्रिनो हादों। दा नोङो फार्स्ट रेंकआव पास जानानै नोङो बेसेबां घन्टासो फरायामोन? आङो बिदिनो सानफ्रामबो 7-8 घन्टा बिदि फरायबाय थायोमोन। दा बेखौ नोंथाङा मेट्रिकआव बेबायदि पार्सेन्टेज मोननानैहाय उनावहाय माबाफोर जाहैनायनि सिमांफोर दं? औ आंहा सिमां दं दि आङो इयुनाव देरनानै सासे समाज सिबियारि जानो हागोन। आङो दा आंनि एमआ जादों IPS एबा IAS। नोंनि बेबायदि एचिभमेन्टआव नों सोरखौ साबायखर बावनो सानो? आङो गिबियावनो आंनि टिचार आरो आंनि पेरेन्टस आरो बेजों लोगोसे माखासे आंनि देरसिन सुबुंफोर दं जाय आंखौ बोसोन होबाय थादों। आं बिसोरखौ साबायखर बावनो सानो। मा स्ट्रिमाव फरायदों? आं साइन्सआव। दा नैबे फैबाय थानाय उनावहाय नोंथांमोननि स्कुलाव क्लास 10 फरायनाय दङ बिसोरखौ नोंथाङा माबायदि फरायजानो लुबैयो? आङो बिसोरखौ बुंनो सानोदि जों जा फरायदों जों जाबायदि फरायदों बिनिफ्राय साबसिन हामसिन जाहाथे फरायनानै बिसोरो उनाव सासे मोजां सुबुं जाहैनो हायो, गेदेर सुबुं जाहैनो हायो आरो जाहाथे उनाव मोजां समाज सिबियारि जानानै समाजखौ सिबिनो हायो। बेबायदिनो जाहाथे बिसोर बैबायदि थाखोआव मोनहैनो थाखाय बिसोरो मोजां नाजायो बेखौनो बुंनो सानो। मा गामिमोन? आङो रुनकाटायाव।